जाथ'आ आङो एलबि होग्रोनां बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारखाथारगोन नोंनाव जांथं नोंनि गाव जोंहा गोमस्रां ब्लक सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लाइक दान होनदों थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे फाटा फाटि कमेन्ट खालामदोलाय जोबखावला जोबदोलाय गारदावला जोबदोलाय नै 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 जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों 315 जाबाय माथो अह नंगौ नामा जानायालाय जाबायमोनलै ब्र दावखोलाय फासयलाय जिंगा लाला फयसो जाबाय जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों गाबोन 400 जागोन नोंना ओरैसै बा सिमां नुखाबाय होनबा नोङो जानाय नङादांलै 350 थांनो हागौ जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों लागाव लाइभनो अह सोरबा होलायलायबाय नामा गासिबो लाइभल' होनाय गोजालै माथो खालामबावनो जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंदों मिनिट खै सापर्ट टु सापर्ट लाबाय जागोन जोंहा गोमस्रां ब्लगआव मा बुंबावदों एमाव बल्टु अन अह नंगौ नामा बल्टुआबो अन खालामलायबाय होनबा खालामथोंसै माथो खालामबावनो खालामनायालाय खालामबाय थाखासिगोन बयहाबो साब लानांगौ नालाय ओंखायनो खालामबाय आरो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों 3 दं कमेन्ट खालाम 3 दं होनबा 3 दंबाबो गैयालै सासेया कमेन्टआनो खालामखाया सासेया नायबाय थाग्राखा जोंहा गोमस्रां ब्लगआ अन होनदों थेंकिउ अन थानायनि थाखाय मा टयलेलें फैलायलायखोब्रा आंनावलाय
पाथा पाथि कमेन्ट खालामदोलाय दे एसे इन्टारेस्ट जानोसैलाय। माथो रावबो फैथारासैब्रा। खालामनानै नै नांथाग्रासो जाफैलायबाय माथो दसेनो। इये दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि। खुरमा सिनाय रोंला दानि मानसिफ्रा मान सनमानबो बुजिनो रोंला दानि मानसिफ्रा। हनै फाग्ला बाबा नों बागेसरि नों दोनखारलांसै दानि मानसिफ्रा। जोंहा गोमस्रां ब्लगआ फाटा फाटिनो गैयालै मानसिफ्रानो। अबाव थांहैजोबखो गैला गैला हारसिंसो जाबाय आङो। दहायनि सासेनि बायदिसो जाबाय आंबो हारसिंनो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों रावबो गैया माथो। ओंलै ब्र रावबो गैला। कमेन्ट हरग्राबो गैला फरायग्राबो गैला हारसिंसो। जोंहा गोमस्रां ब्लगआ अन दैनो अह दे दे दे। सानाखै आंबो रावनिबो रावखौबो दा गोसोथोखासै आंहा नों नङाबोला। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा ओंख्रि जानायनो जाथ'वाखैनो जोंना माबासो जागोन लाइ एवनायसो जागोन बे। नोंस्रानि बायदि बेदर सेदर गैलालै जोंहा दिनै हाथायबाबो बेदरखौनो मोनबोआखै आङो फैसा गैयिनि थाखायनो। भिखारि मडेल हो गया दोस्त लोग। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों दहाय बुंनायखौ नांगोना नाङा नांगौ दे मानो नाङा जानो। नांगौलै नांगौ मानो नाङा जानो।
दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों हरनोसै आं होनबा आंनोबो दा हर औ जागोन दे जागोन हरगोन आं हारसिंसो जाबायलै रावबो फैला इन्टारेस्टफ्रानो गैला माथो थांजोबथारबायसो खारलांजोब्बायसो गाबनोसो ओंखारबाय आङो प्रमेस्वर नार्जारि दिनैनि दिनाव आंहा मानसियानो सासेबो गैला रावबो गैला आंजों लोगोआव थांनोसै आं बेसेबांबा गोजानाव रोमै रोमै नुस'यैयाव बिखा गेजेराव दावदाब लानानै थांनोसै आङो रावखौबो नागिरनानै मोनासै आङो दिनै बे बुहुमनि बिखा गेजेराव गोसोखौनो खावनानै लांबाय आंनि बिखायाव नोंनि थाखाय मावबोलादोहाय आंबो फोथायगोन जिउना आंखौ फोथाय जोंहा डिबि दैमालु ब्लग सौफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ ब्र' खबर सबरा बोरै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे जोंहा दिदोम डिबि दैमालु ब्लगआ बुंदों गुड नाइट आदा नंगौ नामा फंबायसो होनबा
361 जाबाय माथो बेनाबो। जोंहा दिबि दैमाल ब्लगआ बुंदों लाइक दान, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। टावारालाय माथो जालायला मा जोंहा मासेब मासिस प्रिंसेस हाय होनहरदों। कैसे हो आप लोग? कमेंट करो, कमेंट कमेंट कमेंट। कमेंट करो 10 लोग। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। जो है मेरे लोग कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। हेलो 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 दोस्त लोग, कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। प्लीज़ सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। जहाँ मासेब प्रांजब हिंदी बोलो। हाँ बोल दिया, कमेंट कीजिए प्रांजीब। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। कमेंट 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 करो 10 लोग। पटापटी कमेंट करो, पटापट कमेंट कमेंट कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट करो। सपोर्ट टू सपोर्ट। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा 10 लोग। जो है कमेंट कीजिए, कमेंट पटापटी कमेंट करो। नाचिब कमेंट कीजिए। पटापटी कमेंट करो 10 लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट करो। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा 10 लोग। जोंहा मासे प्रांजिता बुंदों आप करबो मैंने कर दिया। आप करबो मैंने कर दिया। हम भी कर दिया 10 लोग। देखो ये 12 हो गया। नाचिब जोंहा दिबि दैमालु ब्लगआ बुंदों हेलौ लोगोफोर कमेन्ट खालाम। औ कमेन्ट खालाम दे, कमेन्ट कमेन्ट फाटाफाटि कमेन्ट खालामनांगौ। प्लीज़ मेरे चैनल को सपोर्ट करो 10 लोग। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों जोंहा 5 लाइक दोनहर बियार आंनिफ्राय। जागोन दे जागोन। जोंहा माहिस प्रजापति नहीं हो भाई, नहीं हो भाई।
कमेंट करो, कमेंट कमेंट कमेंट। नासिब भाई कमेंट करो, कमेंट कमेंट कमेंट। गाइस लोग जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सब्सक्राइब करो। दोस्त लोग फटाफट कमेंट करो, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा। जोंहा गोमस्रां ब्लगा बुंदों कमेंट गैयालै, कमेन्टखौनो रावबो हरा माथो। नोंसोरनो दे गाव सिला हरजोबदो इन्टारेस्टनो। सिगांबो जों सानैजों माथो इन्टारेस्ट जाखायोमोन दे, इन्टारेस्ट खालामहरदो एसे। इन्जय टू इन्जय लेगा दस लोग। जोंहा गोमस्रां ब्लगा बुंदों दिबि लोगो जादो दे। जानो दिबि फंबाय नों थांबाय नामा? कमेन्ट खालाम दे। दिबि फंबाय थांबाय नामा नोङो? जोंहा गोमस्रां ब्लगा लोगो जानो लिंहरदों, लोगो जालायदो दे थाङाखैबा। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंबावदों, एखेयाबो अन खालामलायबाय। अ नंगौ नामा? अन खालामलायबाय दे, खालामथोंसै जेबो नङालै। सानैजोंनो जायो गोमस्रां ब्लग, जेबो नङा। सानैजोंबो सापर्ट होलायबाय थाबानो जायो। सिन्था खालामनांगौ गैया दे, होथोंसै माथो खालामनो। जोंहा महेश प्राजितआबो कर दो भाई। हाँ हम कर लिया ना, सावधान कर लिया। दिया तुमको सपोर्ट टू सपोर्ट। जोंहा गोमस्रां ब्लगा बुंदों 317 जाबाय साबआ। दहायो 18 जादोंमोनलै। बारायलाय खमायलाय जाबाय थायो। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बेसे गोबाव होगोन बियार? 20 मिनिट जाबाय। 30 होनसै, 30। साबानो खम जाबाय थायो माथो। 30 होनसै, 30। हेलो दोस्त लोग, आ जाओ प्लीज। सावधान सावधान सावधान, प्लीज सावधान सावधान। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट। सपोर्ट टू सपोर्ट प्लीज कमेंट। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंदों, 30 मिनिटल' हो बियार। ओं जागोन दे। जोंहा नाबिता आंनि एलबिआव सौफैनो हादों। रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नाबिता। हेलौ होनहरदों आरो, हेलौ कमेन्ट खालामदो दे, कमेन्ट। जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंहरो, नों होखांबा आं होनोसै बियार। जागोन दे, जागोन। कमेन्ट। प्लीज सावधान प्लीज सपोर्ट टू सपोर्ट।
जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सब्सक्राइब करो, सब्सक्राइब कर दो दोस्त लोग प्लीज़ प्लीज़ कमेंट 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 पटापटी कमेंट लगाओ कमेंट। माथो रावबो कमेन्ट खालामग्रायानो गैया नामाब्रा बोरै जाबावगोन जाखो दोस्त लोग सावधान करो दोस्त लोग। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट करो। जहाँ नासिबा प्लीज़ सपोर्ट कीजिए। हाँ सपोर्ट टू सपोर्ट कीजिए दोस्त लोग जो नया है। जहाँ नाबिताया बुंदों लाइक डान थेंक यू लाइक होनायनि थाखाय। जोंहा गोमस्रां ब्लगा बुंदों नाबिता आंनि लाइभआवबो फै सापर्ट होलायनांगौ सापर्ट होआबालाय बोरैथो जाबावनो सापर्ट होलायबासो सापर्ट मोनफिनलायो नङाबा गाव हारसिंल' जायो सोरजों रायज्लायगोन सोरजों रायज्लाया जायो सापर्ट होलायबासो सापर्ट मोनफिनलायो। जोंहा नाबिताया बुंदों अके गोमस्रांनो गोमस्रां ब्लगा बुंदों बियार होखांबानो होगोन आं नंगौ नामा दे कमेन्ट खालामलायदो कमेन्ट खालामाबालाय बोरैथो जाबावगोन जाखो लागाव बङाइगाव सालाकाथि बासुगाव दांतलानि बङाइगाव। जोंहा नाबिताया अके होननानै बुंहरदों आरो जोंहा गोमस्रां ब्लगा मा बुंखो नोंबो होनो हागोन नाबिता आंनि उननिफ्राय 30 मिनिटल' सापर्ट टु सापर्ट औ होलायनो हागोन। कौन है मेरी एलबी में प्लीज़ सपोर्ट। जोंहा नाबिताया मा बुंखो आं होथ'वा दे लाइभ होफेराखै लाइभ होफेराखै होनबा नोङो होनांगौलै लाइभ होबासो साब बारायोनो होनांगौ होनबासो साब बारायबाय थायो। लाइभखौनो होफेरथाराखै होनबा होनांगौ लाइभखौ लाइभ होबासो साब बारायबाय थायो। सालाकाथि बासुगाव दांतलानि बङाइगाव 145 जाबाय माथो नाबितानाबो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट गाइस लोग मा रावबो कमेन्ट खालामला नामा पाटापाटी कमेन्ट करो दोस्त लोग पटापटी कमेंट करो दोस्त लोग
अंजलि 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 थांजोब्बायसो नामालै रावबो गैला माथो हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां बिबार थुलायनाय जारौ सनाया नोंनि फागुननि बाहारा बारबोथारबाय जोंहा गोमस्रां ब्लगा अन थेंक इउ अन थानायनि थाखाय गोमस्रां ब्लगा बुंबा नों अह होनबा उनाव हो थांगोन जों अह नंगौ नामा दा नाबिथाया अन थेंक इउ नाबिथा अन थानायनि थाखाय रोजा रोजा नाबिथाया बुंदों अके होननानै बुंदों जोंहा गोमस्रां ब्लगा जाबाय बियार बाय फुल सापर्ट होबाय आं दसेनि उनाव फै ओं जागोन दे गोमस्रां ब्लगा आं अन खालामनोसैलाय दे बाय होनहरदो बाय नाबिथा बाय होनहरदो प्लिज खेबसे कमेन्ट खालामनानै बाय होनहरदो दे जोंहा किं अफ मुभिस सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रामा जी जइन मी ओके सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा जो कमेंट करेगा वो सपोर्ट मिलेगा ये देखो हम कर लिया फुल सपोर्ट रामा जी किंग ऑफ मूवीज हम फुल सपोर्ट कर दिया ज्वाइन मी ओके हम ज्वाइन कर दिया कमेंट कीजिए किंग ऑफ मूवीज प्लीज़ कमेंट कीजिए लाइक कीजिए लाइक किंग ऑफ मूवीज हाय बाय 10 लोग कमेंट किंग ऑफ मूवीज आप कहा लाइक 9 मी हो ओके ब्रो लाइक देने के लिए शुक्रिया बहुत बहुत शुक्रिया किंग ऑफ मूवीज से